हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमुनि गोदान मोनसे भिडिअ'आव। दिनै लोगोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ' लानानै फैदों। बे भिडिअ'आ जाहैबाय दाखालि जायफोर फरायसाफोरनाव ग्रेजुएसन लेभेलनि जायफोर फरायसाफोरनाव थांनाय 1 फेब्रुआरि खालि आसाम सरकारनिफ्राय मोनसे SMS फैदोंमोन दि जायफोर ग्रेजुएसन फरायगासिनो दं बिथांमोननि एकाउन्टआव आसाम सरकारा बिजाब बायनो थाखाय 1500 रां सोनानै हरबाय होननाय मेसेजआ फैदोंमोन। नाथाय गोबाङानो सोंलु खालामदोंमोन दि मेसेजआल' फैदों आरो राङा जोंनि एकाउन्टआव हाबाखै। औ लोगोफोर, नंगौ, SMSआल' फैदोंमोन, नाथाय राङा रावनावबो हाबथ'वाखैमोन। फाइनालि दा बे राङा जोंनि एकाउन्टआव हाबफैबाय। थांनाय 1 फेब्रुआरि खालि जायफोर ग्रेजुएसन लेभेलनि स्टुडेन्ट बिथांमोनाव बे SMSआ फैदोंमोन। Dear students, we are depositing an amount of Rs1,500 in your bank account under Program Party Scheme as textbook grant in graduation level. I wish you all the best. Dr. Himanta Biswa Sarma, Minister Education, Assam. बे SMSआ फैनायनि उनाव फाइनालि दिनै आंनियाव मोनसे मेसेज फैबाय। दहाय हरनि 2 रिंगानि उनाव फैदों बे मेसेजआ। आं मेसेजखौ नोंथांमोननि सेराव देखायबाय आरो फरायनोसै। Inner 1,500 credited to your account number बिदि होबाय। थ्रट NEFT with UTR नाम्बारखौ होबाय। info fund transfer बिदि SMSआ फैबाय। आं सानबाय राङा हाबबाय आरो आङो जेब्ला एकाउन्टआव चेक खालामबाय नुनो मोनबाय फाइनालि 1500 राङा हाबबाय। लोगोफोर, नोंथांमोनावबो जायफोर ग्रेजुएसन लेभेलनि स्टुडेन्टस SMS फैदोंमोन बे राङा साफ्रोमबो फरायसाफोरनाव हाबबाय आरो हाबाखैबा लासै लासैनो हाबसिगोन, बेखौ सानना लादो लोगोफोर। आरो गोबाङानो सोंलु खालामहरबावदों दि जोङो जेबो एप्लाइ खालामाखै कलेजाव, नाथाय बोरै बे रांखौ मोनगोन होननानै। नंगौ, जोङो रावबो एप्लाइ खालामाखै आरो एप्लाइनि जेबो जोंनाव खौरां एबा नटिसबो फैयाखै। बेखौ आसाम सरकारा बा सोलोंथाइ बिफाना, आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टआ साफ्रोमबो फरायसाफोरनो हरबाय। थांनाय इयारावबो जोङो जायफोर एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना मोनदों आरो सोरबा सोरबा मोनाखै। आङो एप्लाइ खालामाखैमोन, आङो मोनाखै। नाथाय देग्लाय आङो एप्लाइ खालामाखै, अब्लाबो बे राङा हाबबाय। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। साफ्रोमबो फरायसाफोरा बे रांखौ मोजां खामानियाव बाहायनो हागोन, बिजाब बायनाय बा माबा मोनसे गावनि फरायनायनि खामानियाव बाहायनो हागोन लोगोफोर। आरो मोनसे खोथा, मैया आं आंनि कमिउनिटि टेबाव मोनसे निउस होदोंमोन सासे लोगोनि इउटुब चेनेल फाननो नागिरदों होननानै। फाइनालि बे इउटुब चेनेलखौ फाननो हाबाय। आरोबाव लोगोफोर, जोबथियाव आं मोनसे रादाब बुंहरनो सानो। नोंथां, आंनि हारिमु इउटुब चेनेलनि आंगो लोगोफोर जायफोर साबस्क्राइबार आंनि भिडिअखौ नायबाय थायो बिथांमोननिसिमथ' आं रोजा रोजा साबायखर आरो गाहाम हामलायनायखौ बावहरो। लोगोसे गोबां लोगोफोरानो आंनाव सोंहरो दि नोंथाङा नोंथांनि हारिमु इउटुब चेनेलनि साबस्क्राइबार काउन्टखौ मानो अफ खालामनानै लादों, बेसेबां साबस्क्राइबार जाखो, गोबां खोथा सोंहरो, बयबो मिथिनो लुबैयो। बे हिसाबै आङो बुंखादोंमोन दि जेब्ला आङो माखासे लोगोफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि आंनि साबस्क्राइबार जाबा 20K 20,000 जागोन अब्ला आं साबस्क्राइबारखौ अन खालामगोन। फाइनालि दिनै 20,000 जासिगोन, आङो साबस्क्राइबार काउन्टखौ अन खालामसिगोन आरो साफ्रोमबो लोगोफोरानो आंनि साबस्क्राइबारफोरानो बे काउन्टखौ नुनो मोनसिगोन, आंनि साबस्क्राइबारखौ। बेखौ आं दाहाय अन खालामनो हासिगोन आरो आङो अफ खालामथ'नाय नंला। लोगोफोर, बेखिनियानो भिडिअ'आ। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब हो। गोजोन्थों लोगोफोर, उननि समाव बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ' लाबोनो नाजागोन।